साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ हेपि मादार्स डे होननानै खुलुमहरदों आरो हेपि मादार्स डेनि गोजोन रंजानायखौ बयनोबो हरदों। आसा खालामदों बयबो ख्रिस्टियान गथ'फोरा गाव गावनि बिमाखौ सिबिनायाव इसेबो उनफिननानै थायाखै। बयहाबो आशीर्बाद थाफ्लायथोंसै बेखौनो मिजिंथिदों आरो बेजोंनो लोगोसेयैनो बयखौबो खुलुमदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे गोबां दुखुनांथावना रादाब लानानै फैदों, जेरावहाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि थाखायनो बिनि बिखुङा बेदलाबदों। येस, बिनि बिखुङा बेदलाबदों। अलरेडि नोंथांमोना इसे नुनो मोनखाबाय माबायदि बिनि बिखुङाव थारखा थारखा मोनसे सिनफोरा फैदों। बे गासै जाथायफोरा मानो जादों? बे जानाया जाहैबाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि थाखाय। येस अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि थाखाय। आरो बे जाथाया जादों छत्तीसगढ़नि सुकुमा जिल्ला होननायाव, छत्तीसगढ़नि सुकुमा जिल्लायाव बे जाथाया जादों। बेखौ खालामदों जाहैबाय गामिनि मानसिफोरा, जेराव सासे बेक्तिया जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय आरो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय बिखौ समाजानो गोबां बुदों। आरो बिनि सायाव माखासे मानसिफ्रा पुलिसखौ लोगो हमबाय, पुलिसनो गासै बाथ्राफोरखौ खोन्थाबाय। अब्लाबो पुलिसा बेफोर गासै केसफोरखौ लायाखै, बेफोर गासैनि सायाव आयेन सायाखै। बेबायदि दुखुनांथावना बाथ्रा अनजाग्रा प्रियफोर दिनै जों ख्रिस्टियानफोरनि सायाव बेबायदि सोलिदों। दे अनजाग्रा प्रियफोर, आं बुंबाय थानो हास्थायाखिसै। नोंथांमोना गावनि मेगनजों बे रादाबखौ नायग्रोदो, बिनि उनाव खोमाजों खोनासंदो। डिटेल्स मा थारैनो जादों आरो बेयावहाय मा बुंदों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोनफा मोनफा मोजाङै नायगोन। जेरावहाय जायनि बिखुङा बेदलाबदों बेहा थारैनो मा समयसाफोर जानानै दङ आरो पुलिसा बेफोर बिसयखौ माबायदि नागारनानै दोनदों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना गावनि खोमाजोंनो खोनासंदो। आरो बेजोंनो लोगोसे साफ्रोमखौबो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय गोदान गोदान रादाबफोरखौ मोननो हायो, बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो। दे अब्ला नायदो। इस व्यक्ति को केवल प्रभु यीशु मसीह को विश्वास करने के कारण इनको, इनके गांव वालों को इस रीति से मारा गया। और थाना में रिपोर्ट लिख के देने के बावजूद भी अभी तक का कोई भी कार्रवाई नहीं हो रहा है। हम लोगों ने यहाँ पर आए हैं और कल चाहते हैं कि सुकमा में एसपी से हम लोग मुलाकात करेंगे, इनके लिए हम लोग न्याय मांगेंगे। आप लोग सभी प्रार्थना कीजिए, आप लोगों की प्रार्थना हमारे लिए जरूरत है। और ऐसे पीड़ित लोगों के लिए आप लोग यदि प्रार्थना करेंगे। और नमस्कार, जय भीम, जय संविधान। आज हम छत्तीसगढ़ राज्य के सुकमा जिला का मराईगुड़ा गांव में हूं और बीते दिन थाना किस्टाराम क्षेत्र में एक घटना घटा था 3 तारीख को। आप जो मेरे साथ देख रहे हैं ये सब लोग ये घटना के शिकार हुए लोग हैं। किसी के कांधे पे चोट है तो किसी के पीठ पे, तो किसी के जांघ पे चोट है तो किसी के सीने पे। और सबसे बड़ा दुर्भाग्य का बात यह है कि आज इस भारत देश का लोकतांत्रिक देश के ये वो आजाद नागरिक है जो अपना जीवन जीना तो छोड़ो, सम्मान से सर उठा के अपने गांव में भी नहीं घूम पाए। और अगर इनका संवैधानिक अधिकार और इनका मान और सम्मान नहीं रह पा रहा है इस लोकतंत्र में, तो क्या फायदा उस सुरक्षा कर्मी का जिसे हम पुलिस कहते हैं, तो क्या फायदा उस न्यायपालिका जिसको हम अधिकारी बोलते हैं, क्या फायदा उस कानून व्यवस्था का जिसको हम एसडीएम और तहसीलदार और न्यायालय बोलते हैं। सवाल यह है कि इस लोकतंत्र के देश में जहां पे कानून जिंदा है, भारत में बाबा भीमराव अंबेडकर का संविधान जिंदा है, हर प्रकार के लोगों को वहां पे तमाम प्रकार का अधिकार उस संविधान में दिया गया है। तो हमारा प्रश्न यह है कि वो संविधान का परिपालन कौन कराएगा? क्या ये जिम्मेदार अधिकारी जिसको हम एसडीएम बोलते हैं, तहसीलदार बोलते हैं, पुलिस प्रभारी बोलते हैं, थाना प्रभारी है, इनका जिम्मेदारी है वो संवैधानिक अधिकारों को दिलाना? बजाय जात धर्म के नाम पे आप बच्चों को इतना मार रहे हैं और मारने वाले मारने के बाद में इनको धमकी भी दे रहे हैं कि तुम थाना जाओगे, शिकायत करोगे तो जान से मार देंगे। ये जानकारी संबंधित थाना प्रभारी को पता भी चल जाता है। और बड़ा दुखद बात है
आज 3 दिन हो जाने के बाद भी आरोपियों के ऊपर किसी भी प्रकार का कोई सख्ती नहीं बरता गया है। ऐसा क्यों? इसका जिम्मेदार कौन होगा? और छत्तीसगढ़ में भाजपा की सरकार आने के बाद से ही लगातार ऐसे इलाकाओं में जो मसीही धर्म को मानते हैं, यीशु मसीह को मानते हैं, उन पर धर्म का आरोप लगा करके, पंचायत का बैठकी का बहाना बना करके, भीड़ का फायदा उठा करके डंडों से, लातों से, घूसों से मारते हैं। कितना शर्मनाक बात है। ऐसे बेबस लोग को और बेबस करके मारने वाले वीर योद्धा अपने आप को जो समझते हैं, एक बार गिरेबान में झांकिए। क्या आप वास्तव में मर्दों वाला काम किए? क्या आप वास्तव में मर्दों वाला काम किए? महिलाओं को मार के, बच्चों को मार के। और छत्तीसगढ़ युवा मंच आज घटना स्थल पहुंचा है, पीड़ितों के साथ है। अब बड़ा दुर्भाग्य का बात होगा, हमारे सुकमा पुलिस अधीक्षक जी को संज्ञान लेना चाहिए कि थाना किस्टाराम के अंतर्गत 1 महीने में 2 घटना घट गया है। तो फिर थाना प्रभारी के पद में रहना कतई उचित नहीं है। तत्काल उनको सस्पेंड किया जाए, उनका लाइन अटैच किया जाए। जब वो अपना ड्यूटी नहीं निभा सकते तो उनको ड्यूटी करने का कोई मतलब ही नहीं है। और ब्लॉक के अनुविभागीय अधिकारी भी इस बात को संज्ञान में ले। और मेरा आप सभी से निवेदन है, जितने लोग वीडियो देख रहे हैं, इस वीडियो को इतना शेयर करिए कि इन लोगों को न्याय मिल सके। इनका मार खाया हुआ वाला, चोट लगा वाला फोटो भी हम आपको दिखाएंगे, आप देखिएगा। और मैं आपसे दरखास्त करता हूं कि कल 7 तारीख को हम जिला सुकमा में माननीय पुलिस अधीक्षक एसपी साहब से मुलाकात कर इनके न्याय के लिए हम आवेदन देने वहां जाएंगे। और यथासंभव हम जुबान दे रहे हैं, पूरे छत्तीसगढ़ में हमने बड़े बड़े आंदोलन हमारे न्याय के लिए, हमारे संविधान के अधिकारों को बचाने के लिए किया है। यद्यपि कल अगर पुलिस अधीक्षक जी के माध्यम से कार्रवाई नहीं होता है तो जिला सुकमा में बहुत जल्दी पुलिस कार्यालय का घेराव बड़े भीड़ के साथ किया जाएगा और ऐसे लोगों को न्याय दिलाने का हम काम करेंगे। गोबां दुखुनि बाथ्रा नङा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना रादाबखौ थारैनो नुबाय। दुखुनांथावना आरो बे जाथाया बबेबा गोबाव समनि जाथाय नङा, बे दानाव जानाय जाथाय। थांनाय बे 7 तारिखनि बाथ्राखौ बेयाव उल्लेख खालामदों। 7 तारिखआव बिथांमोना थानासिम थांनानै एफआईआर होनायनि बाथ्राखौ बुंदों जे मानो जोंनि एफआईआरखौ नाजावाखै, मानो लायाखै, बेफोर गासै बाथ्राखौ जोङो तदन्त खालामगोन होननानै बिथांमोना बुंगासिनो दङ। जाय सेंग्राखौ जिसु ख्रिस्टखौ नाजावनायखाय रायजो राजाफोरा बुबाय, जाय रायजो राजाफोरा एसेबो फट खालामाखै, जाय रायजो राजाफोरा बिनि बिखुंफोराव थारखा जालायनाय बुबाय, बैसोर सुबुंफोरखौ पुलिसा मानो एसेबो एक्सन लायाखै, बे बाथ्राखौ मावनो थाखाय बेखौ बिथांमोनाबो सोंनो थाखाय 7 मेनि बाथ्राखौ बिथांमोना मुं खारिदों। दैट मीन्स बे मासाव जानाय बे गासै खामानिफोर। अनजाग्रा प्रियफोर, भारताव गोबां दाब दाब जायगायावनो ख्रिस्टियानफोरनि सायाव बेबायदि तारुनाया सोलिगासिनो दङ। जोङो सानफा गोदान रादाबफोरखौ मोननो हागासिनो दङ जे जोंनि थाखाय बेयो मोनसे रंजाथाव रादाब बे नङा। अनजाग्रा प्रियफोर, गोबां दुखु नांथावना। मानोना मोनफ्रोमबो भिडिअफोराव आं बुंबोगासिनो दङ जे जोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावनायखाय, जिसु ख्रिस्टखौ मोननायखाय, सैथो इसोरखौ मोननायखाय जोंहा ओरैबायदि दाय जायो जेराव जों जेन माबा मोनसे क्राइम खालामदों। दिनै जोंनि भारतनि संबिधानाबो जोंखौ एबा साफ्रोमबो व्यक्तिनो मोनसे आजादिखौ होयो, फ्रि उदांस्रिखौ होदों दि गोसो बायदि धोरोम सोलायनो हागौ। आङो हिन्दु जानो हागौ, सोरबाया ख्रिस्टियान जानो हागौ, सोरबाया मुस्लिम जानो हागौ। गोसो बायदि गावबा गाव धोरोम सोलायनो हानायनि मोन्थायखौ होदों। अब्लाबो दिनै बे मोन्थायखौ मानसिफ्रा बाहायब्लाबो जेबो खामानि जायाखै, बाहायनो हायाखै होननानै बुंनो हागोन। जुदि बे मोन्थायखौ जोंनि बाहायनायाव एबा बे मोन्थायखौ सुबुंफ्रा बाहायनायाव दिनै जिहेतु बाहायदों, बे बाहायनायावनो दिनै दायनिगिरि जायो। जेरैहाय बे सेंग्राया जिसु ख्रिस्टखौ जिहेतु सिनाय मोनबाय, जिसु ख्रिस्टआनो सैथो इसोर होननानै मोनथिबाय, बेनि थाखाय बियो जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय आरो मोनसे ख्रिस्टियान होननानै मुं मोनबाय। दा बिनि थाखायनो बुजाबाय। जायफोरा बुग्रा बिसोर संबिधानखौ इसेबो थरखौनो खालामा। आरो दिनै प्रशासनाबो सहाय होआखै, प्रशासनाबो मुगैदों, प्रशासनाबो बबेबा मोनसे साइडथिंल' थादों।
नाथाय प्रसासना दिनै पुलिस बिभागा दिनै बयजोंबो समान थानो नांगौमोन थारैनो आयेन बायदियै आयेन सायना होनो नांगौमोन गोरोन्थिया बहा दङ बेखौ नायनांगौमोन नाथाय बेखौबो नायाखै दिनै जोंनि भारताव बेबायदि सोलिगासिनो अनजाग्रा प्रियफोर केबल जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि थाखाय जेन माबा मोनसे बोन्दामि खामानि मावदों जेन माबा मोनसे हाथियार लानानै फैदों जेन माबा मोनसे उग्रपन्थिनि खामानि मावदों जेन माबा मोनसे सोरखौबा बुहैदों जेन माबा मोनसे सिखाव खामानि मावदों जेन माबा मोनसे जौ लोंलाबायनानै सोरजोंबा नांलायबाय थादों बेफोरबायदि धरननि खालामो जेब्ला जिसु ख्रिस्टखौ नाजावो बेफोरबायदि क्राइम खालामनायफोरबायदि खालामो नाथाय दिनै जायफोरा जिसु ख्रिस्टखौ मोनदों तारनानि गेजेरजोंब्लाबो बिथांमोनहा गोसोआव गोजोननाय दं अनजाग्रा प्रियफोर नंगौ जोङो बे रादाबखौ मोननाया साननैसो लेट जादों अब्लाबो अनजाग्रा प्रियफोर जों आरज खालामनि जेन बै जाय बुजाग्रा सेंग्रा बिथाङा जेन आत्मिक जिउ बोलोगोरा जालाङो गोबांनिख्रुइ गोबां जौगालाङो बेनि थाखाय जों आरज खालामनि नोंथांमोना आरज खालामगोन छत्तीसगढ़नि जि फंबाय जि सेंग्राया बेबायदि तारना मोनबाय बिथांनि थाखाय अनजाग्रा प्रियफोर सानफ्रोमबो आरजआव थागोन सानफ्रोमबो बोलोगोरा जागोन जोंबो जेन सानफ्रोमबो बोलोगोरा जानानै गुबुननि थाखाय बिस'नो हायो जेन इसोरनि रायजोआ भारताव सानसे गोख्रैनो फैयो बिनि थाखाय पुलिस प्रशासन बिभागफोराबो जुदि बेफोरबायदियाव सहाय होनो नागिराखै इसोरा सहाय खालामथों इसोरा जेन जोंजों लोगोसे थानानै बेफोरबायदि गासै समयसायाव जोंखौ बोलो होयो देवब्ला अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसे बाथ्राखौ सोलोंनो हादों बेखौनो फोथायनानै आंनि रादाब बा भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै थेंक इउ